एक्सनजों रायलायदोंमोन गोरोबनोसै जयेन्ट एक्सनानो गोरोबा उरखावजों रायलायदोंमोन गोरोबनोसै उरखावानो गोरोबा गाबोन मिथियाव बुंफैनो हागौ नाथाय नोंथांमोन हाग्रामा महिलारिखौ नों जुदि समाना सिटलि समस्तिखौ इउपिपिनो हगारनानै होयो होनबा नै बिजेपियाव थांसै आरो खाम्फानिया जाबाय नोंथाङा जुदि डिपुटिशिपखौ बिटिसिनि डिपुटिशिपखौ इउपिपिनो हगारनानै होयो नै जैला पान्थे बिजेपियाव थांसै बिश्वजित दैमारिया बुंबाय नोंथाङा जुदि रायजो सभानि एमपिखौ उरखाव गोरा ब्रह्मनो होयो नै जैला पान्थे बिजेपियाव थांसै थ्रेटेनिं होनायखौ गिनानै हाग्रामा महिलारिया दिनै बर'फोरनि गेजेराव राजनीतिक गोरोबलायनायखौ फुरा बन्द खालामफिननानै दोनबाय होनबा दाया प्रमद बर'नि ना दाया गबिन्द बसुमतारीनि ना दाया एबसुनि ना दाया एनडिएफबि ना दाया इउपिपि ना दाया जयेन्ट एक्सननि ना दाया सोरनि नोंथांमोननि बिजिरनायाव थाबाय आरो नोंथांमोना बेखौ बिजिरनानै नायगोन आङो खावलायबाय दिनै बिपिमा मिटिं खालामदों खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों ससियेल मिडियायाव होदों टिभियाव होदों पेपाराव होदों जे बिटिसिआव गोदान जिल्ला दाबावसिगोन बिटिसिआव गोदान महकुमा दासिगोन गसाइगावआ गोदान जिल्ला जासिगोन कसुगावआ गोदान महकुमा जासिगोन बिजिनिया जिल्ला जासिगोन सालबारिया साब डिभिजन आरो बिजिनिनि सिङावनो बबेबा पानबारिथिं महकुमा बानायगोन अदालगुरिथिं रौता सारिला बबेयाबा जिल्ला जागोन बबेयाबा महकुमा जागोन नोंथांमोना बे रावखौ बिजिरनानै नाय बे जिल्ला गोदाना बबे ओनसोलाव बे महकुमा गोदान महकुमाया बबे एरियायाव बे बिटिसिनि सिङावनो बुंबाय थादोंना बुंबाय थायाखै बिटिसिनि सिङावनो बुंदोंना बुङाखै गसाइगावआबो बिटिसिनि सिङाव कसुगावआबो बिटिसिनि सिङाव बिजिनियाबो बिटिसिनि सिङाव रौता सारियाबो बिटिसिनि सिङाव माजबाटआबो बिटिसिनि सिङाव अराङाबो बिटिसिनि सिङाव होनबा बिटिसिनि बाहेराव गहपुरसिम नङाबा सिमेन्ट सापरिसिम जनाइसिम बिटिसिनि सिमाखौ लांनानै धेमाजिया माने सिमेन्ट सापरि गोदान जिल्ला गहपुर गोदान जिल्ला धेकियाजुलि गोदान जिल्ला बुंदों ने बुङाखै नोंथांमोन बिथाङा बिटिसिनि सिंनि बाथ्राखौसो बुंदों बे बिटिसि सिङाव फिसा फिसा जिल्ला खालामनानै मा जागोन फिसा फिसा महकुमा खालामनानै मा जागोन खालाम बे जेरै दं बेबायदिनो नाथाय बिटिसिनि सिमाया सानजाहा सिमेन्ट सापरिसिम बारायलांसिगोन होननायनि जेबो बाथ्रा गैया थ' बेनिखायनो नोंथांमोना बेखौबो बिजिरनानै नाय बिथांमोना बिटिसिनि सिंनि बाथ्राखौसो बुंदों गुबुन मोनसेया फैनानै हा पाट्टा रानफैदों आरो बुंदोंनो हा पाट्टा नांगौबा इउपिपि गारनानै फै बिपिएफआव हाबफै आर'नाइ गानफै जयेन जाफै नङाबा हा पाट्टा मोना नाथाय नोंथांमोन जों माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा जाथिनि जेंनायाव राजनितिक खालामनो हाया एनडिएफबिआ सोमावसारग्रा आफाद जाथिनि सार्थ राजनितिक खालामनो हाया जों बुंदों मा बिपिएफ मा इउपिपि मा एबसु मा एनडिएफबि बर' मानसियानो हानि पाट्टा मोननांगौ सोरबा बिपिएफआल' मोनो सोरबा इउपिपिआ हा मोना इउपिपिनि मानसिया बिपिएफआव हाबबासो हा पाट्टा मोनगोन जों बेखौ बुंनो हाया जोंनि थाखाय बिपिएफआबो हा मोननांगौ इउपिपिआबो हा मोननांगौ बर' मानसियानो हा मोननांगौ बे जाबाय जोंनि थांखि बेबायदिया मोजां नङा दिनैसो माने हानि पाट्टा दिनैसो माने हानि पाट्टा दामना बुजिनो बाखि दंबावो नामा हा पाट्टा जासि फैफ्लानाय मानि 2020नि बिटिसि इलेक्शन फैगौ जोंखौ बुरखायनो फैदों बुरखायजागोन नामा नोंथांमोना बुरखायजागोन नामा इसे बोसोर 15 बोसोर बिटिसि शासन खालामबाय एबसुआ दिसपुराव कय बोसोर आन्दोलन खालामखो एबसुआ गुवाहाटीयाव कय बोसोर आन्दोलन खालामखो तेजपुराव बिसिबां रेलि खालामखो वी वान लेन्ड पाट्टा जों बिसिबां बिखो 15 बोसोराव हा पाट्टा होनो हायोमोनब्ला मानो होआखै जोंसो बुंदों दिसपुराव
सर्बानन्द सनोवालखौ हिमन्त बिश्व शर्माखौ नोंथांमोननि सरकारा बर'नि सासे एसीएस अफिसार नरेन बसुमतारीखौ सनितपुर जिल्लानि डिसि खालामनानै हो आरो डिसि खालामना होनानै बे सनितपुरनि लेन्ड हा पाट्टा मोनि रायजो राजाफोरनो नरेन बसुमतारीनि गेजेरजों नोंथांमोना हा पाट्टा राननानै होनानै जों दाबि खालामदों। नाथाय बिथांमोना सर्बानन्द सनोवाला बुंदों जोङो डिसि होलायनांनाय नङा, डिसि होयोबा गोबां बेले बेजे बाथ्रा फैगोन, नांगौबा जोंनो बेबस्था खालामगोन। बिथांमोना खोथा होदों आरो कंग्रेस सरकार थानाय समाव तरुण गगैया थांनानै माखासे मानसिफोरनो हा पाट्टा रानना हैदों। बावदों नामा बेखौ खाम्फा मोना मानो बावदों? दिनै बिटिसि इलेक्शन फैगौ, गावनि 14 नम्बर चिरां समस्तियाव हा पाट्टा रानलायनो नङा, गुबुन गुबुन रानफ्लानायाबो जागायसिगोन। दा जोंनि रायजो राजाफ्रासो बेहाय सांग्रां जानांगौनि गोनांथि दं। गुबुन मोनसेया जाबाय सिगां समाव बर' थुनलाइ आफादा जोनोमनि उनावनो 1952 1952 सनावनो जोनोम जादों बर' थुनलाइ आफादा। जोनोमनि उनावनो बिथांमोना आन्दोलन खालामदों, दाबिबोदों एलपि स्कुलाव बर' रावखौ थिसननांगौ, एमइ स्कुलाव बर' रावखौ थिसननांगौ, हाई स्कुलाव बर' रावखौ थिसननांगौ, हायार सेकेन्डारिसिम थांनांगौ दाबि खालामबोनानै एलपिआव मोनबाय, एमइआव मोनबाय, हाई स्कुलाव मोनबाय, मेट्रिक होनो मोनबाय, कलेजाव एमआइएल जाबाय, दिनै डिग्रियाव मेजर जाबाय, दिनै एमइआव कर्स जाबाय आरो दिनै भारत संबिजितनि 90 सिडुलाव हाबनायनि उनाव दिनै इउपिएससि आनजादनि मोनसे अपसनेल पेपार महरै बर' रावजोंबो लिरनो मोनबाय आरो आसामनि एपिएससि आसाम पाब्लिक सार्भिस कमिशननि आनजादावबो अपसनेल पेपार हिसाबै लिरनो मोनबाय आरो बेजों लिरनानैनो मनज स्वर्गियारिया आईपीएस जाबाय। बर्मानि मनज स्वर्गियारिया बर' एमआइएल जों अपसनेल पेपार हिसाबै लिरनानै गोबां बर' मिडियाम फरायनानै दिनै आसामनि एसीएस अफिसार जाबाय, गुबुन गुबुन अफिसार जाबाय। नाथाय दिनैसो बिटिसिआ मानसि थैनानै मोननाय, मुंख्लं जानानै मोननाय बर' रावखौ क्लास 8 सिमल' मिडियामखौ क्लास 8 सिमल' खालामनोसै होननानै थांखि दैखांनो नागिरबाय। जायखौ एसे आगोलाव एमसिएलए खिन्थालांबाय 3 तारिख अक्ट'बर एनडिएफबिनि जोनोम सानखालि सेक्रेटारियेट अफिसाव मिटिं जादों। बिश्वजित दैमारिमोना सिङाव आन्दोआव गावसा थांखि दंखासैमोन जे क्लास 8ल' खालामसै, खालिबोल' थांखिखौ बयबो गनायबानो डिसिसन लानोसै। बिश्वजित दैमारिया स्पिच होबाय जे इंलिश रोङाबा जेबो जाया, आं 26टा हादोर बेरायबाय, जेरावबो नुबाय इंराजि, बेफोर बाथ्राखौ बुंबाय। जोंनि प्रफेसर जोंनि सानसुमैफोरा माइक्र'फनाव थांनानै काउन्टार खालामबाय जे नोंथां बायदि 26टा हादोर बेरायनो जोंहा फैसा गैया, फैसा दंखायसो नोंथाङा बेरायदों, फैसा गैयाबा नोंथाङाबो बेरायनाय नङामोन। दिनै बर'आ बर' लेंगुवेजआ एमए सिम थांनायनि उनाव इउनिभार्सिटिसिम थांनायनि उनाव बिटिसि सरकारा क्लास 8 सिमल' खालामनो नागिरदों, बेखौ जों गनायनो हाया। बिथांमोना स्पष्ट बाथ्रा बुंबाय। भारत सरकारा गोदान सोलोंथाइनि आयेन बानायदों, निउ एडुकेशन पलिसि बानायदों। बिथांमोना निउ पलिसि बायदि बुंदों जे क्लास 12 सिम जायनि मिडियामा दङ बे मिडियामाल' थागोन, मिडियाम अफ इन्सट्राक्सन हिसाबै जायनि मिडियामा क्लास 8 सिमल' बिसोरखौ बोखारनाय जासिगोन होननानै बुंदों। बे लेखा आसाम सरकारा बर' रावखौ क्लास 12 सिम एप्रुभ होखाबाय। खालिबोल' बर' थुनलाइ आफादा बिजाब साफायनायाव आरो ट्रेन्सलेसन खालामनायाव लेट जानायखाय बेखौ स्टार्ट खालामनो हायाखै, जागायजेननो हायाखै, बेयावल' आद्रा जानानै दङ। बे दिनखालि कमिटि दानो नागिरबाय। कमिटियाव आफादफ्रा थानांगौ, सानसुमैफ्रा थानांगौ। जोंनिफ्राय स्पष्ट माहारियारि आफादफ्रा स्पष्ट होबाय जों बे कमिटियाव थाया आरो कमिटियाव मानो थानो, जेखौ जों गनायखायानो, जेखौ जों मानिनोनो हाखायाखै, बोरै जों बेखौ गनायनो, बे कमिटियाव बोरै थानो, जोंनिफ्राय स्पष्ट बुंबाय। होनबा नोंथांमोन बिपिबा दिनै पावाराव थानानै बर' हारि फोजोबस्रांनो नागिरदोंना बर' हारि दानो नागिरदों? प्रश्न जादों। बर' मानसिफ्रा साख्रि मावो
होनोब्ला 60% फोरोंगिरि साख्रि मावो एलपि नि फोरोंगिरि एमइ नि फोरोंगिरि हाई स्कुल नि फोरोंगिरि हायर सेकेन्डारि नि साबजेक्ट टिचार माखासे साफा सानै कलेजाव होनबा नोंथांमोन बर' मिडियामा थैनाय लोगो लोगो एलपि स्कुलाव मास्टार मोनला एमइ स्कुलाव मास्टार मोनला हाई स्कुलाव मास्टार मोनला हायर सेकेन्डारियाव साबजेक्ट टिचार मोनला होनबा 60% बर'फ्रा आरोबाव बेकार जाबावनोसै आरो क्लास 8 सिमल' बर' मिडियामखौ खालामनाय लोगो लोगोनो गार्जेनफोरा सानसिगोन 8 सिमखौलाय आं मानो फोरोंबावनो गैयाथाय गैया आं इंलिसावनो हरखानोसै होनबा बयनिबो 100% बर'नि न'खराव जुदि गाबोन बाबा माने आफानि जायगायाव पापा जुदि जायो आइनि जायगायाव जुदि मामि जायो ओंखामनि जायगायाव राइस जुदि जायो ओंख्रिनि जायगायाव जुदि खारि जायो होनबा नोंनि सिलहायाव न'खराव बर' मिडियामा थैजेननोसै होनबा जोंनि आइडेन्टिटि सिनायथिया गोमालांनोसै दा एसे आगोलाव बुंनाय बायदि 10% बर'फ्रा इंलिश मिडियाम फोरोङो गोबां खारनाव आहा बिनि बादा होनांगौ जेबो बाथ्रा गैया अपोज खालामनांगौनि बाथ्रा गैया दा बाथ्राया जादों 10% बर'फ्रा जे गार्जेनफ्रा गावनि फिसाफोरखौ इंलिश मिडियामाव फोरोंदों होनबा बे 10% बर' लाइमोनफ्रा सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै आइएएस जाजोबनांसिगौमोन आइपिएस जाजोबनांसिगौमोन अफिसार जाजोबनांसिगौमोन प्रफेसार जाजोबनांसिगौमोन इन्जिनियार डक्टर जाजोबनांसिगौमोन नाथाय जायाखै होनबा इंलिशजोंबो जाया बे फोरमान बर' मिडियामजों फरायनानैबो सन्जीब मुसाहारि आइपिएस दहाय बुंबाय नरेन बसुमतारी आसामनि अफिसार रनजित शेखरा असमिया मिडियाम फरायनाय हरिशंकर ब्रह्मआ असमिया मिडियाम फरायनाय सिगांनि गोबां बर' सेंग्रा सिख्लाफ्रा बर' मिडियाम फरायनानै आसामनि अफिसार जानानै दं उकिल जानानै दं इन्जिनियार जानानै दं डक्टर जानानै दं मायालाय हेंथा खालामदों होनबा थ' बेनिखायनो बिपिबा दिनै बर' रावखौ बुथारनो नागिरदों फोथैनो नागिरदों बेनिखायनो जों बिपिएफखौ सोंखारियो बियो भुल थांखि नोंथांमोननि जों बिथांमोनखौ बुंनो लुबैयो ओंखायनो रायजो राजा नोंथांमोन बे बिथिङावबो नोंथांमोना जाहाथे सांग्रां जायो दा आं बुंनो नागिरदों जों मानो बड'लेण्ड बिदों मानो बड'लेण्ड बिदोंनि बाथ्राखौ गोबां समाव बुंबोबाय जोंनि दैदेनगिरिफ्रा राजा लामायावबो बुंबाय जोंनि दैदेनगिरिफ्रा रेल लामा होबथानायाव बुंबाय जोंनि दैदेनगिरिफ्रा धरना होनायाव बुंबाय जोंनि दैदेनगिरिफ्रा गोबां गेवलां मेलफोराव बाथ्रा बुंबाय मास गेदारिंफोराव बाथ्रा बुंबाय फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बुजायनायनि गोनांथि गैया जोंनो मानो बड'लेण्ड नांगौ बे बड'लेण्डखौ नांगौखौ मोनदांनानैनो 1967 निफ्राय पिटिसिआ उदियास होननानै बिजेनदों 20 बोसोरनि उनाव 1986-87 निफ्राय एबसुआ बड'लेण्ड नाम दोननानै बिदों 1986 नि 3 अक्ट'बरनिफ्राय एनडिएफबिआ बड'लेण्ड मुं दोननानै बिबोदों फैयै फैयै दिनै नायबोयोबा 50 बोसोरनि बारफैबाय 50 बोसोरनि बारनायनि उनाव बर'फ्रा दिनै बिटिसिल' मोनदों फुरा आबुं बड'लेण्ड मोननो हायाखै बेनिखायनो नोंथांमोन आन्दलननि हिस्ट्रिखौ नायोबा बिटिसिनि समाव थैबाय एबसुनि समाव थैबाय एनडिएफबिनि आन्दलनाव थैबाय बिएलटिनि आन्दलनाव थैबाय दिनैबो थैदों साफा सानै थैगासिनो दङ बड'लेण्डनि मुङाव बे मुंख्लंफोरनि सिमां मुंख्लंफोरनि आद्रा हाबाफारिखौ बा जोंनि सोमावसारनाय बड'लेण्डनि दाबिखौ जोबथा महर होनायनि सम जाबाय फिनिशिं होनायनि सम जाबाय जोंहाबो लेखा फोरोंनांसिगौ जोंहाबो आबाद मावनांसिगौ जोंहाबो संसार जानांसिगौ माइ गायनांसिगौ साख्रि मावनांसिगौ जोंहाबो न'खरनि खामानि मावनांसिगौ किन्तु गाबोनबो आन्दलन समफोरबो आन्दलन गाबोनबो रेल लामा होबथानाय समफोरबो राजा लामा होबथानाय आन्दलन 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 जायोबा जोंनि रायजो राजा नोंथांमोना माब्ला आबाद मावनो माब्ला न'खरनि खामानि मावनो माब्ला गथ'फोरखौ लेखा फोरोंनो माब्ला जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा लेखा फरायनो बेनिखायनो बे सोमावसारनायखौ फिनिशिं होनायनि सम जाबाय आरो दिनै आसामनिफ्राय जों मानो गावनांगौ जोंनो मानो गमामा बड'लेण्ड नांमारगौ बे बाथ्राफोरखौ जुदि जों बुङो असमिया सासे पंडित एडिएन पेपारनि चीफ एडिटर अदीप फुकना बोसोरनै आगोल क'क्राझारनि एबसुनि गल्डेन जुबिलियाव फैनानै बुंलांदों जे बर'फोरखौ नेवसिनाय जादों गादबबोनाय जादों राजनीतिक भाबै गुबुन गुबुन बिथिङै गादबनानै दोननाय जादों बेनिखायनो उपेन्द्रनाथ ब्रह्मआ आन्दलन खालामदों एनडिएफबि आन्दलन खालामनो गोनां जादों होननानै गावनो बुंलांदों 1958 बर'नि बागुरुम्बा मोसानाया क'क्राझार
पाटारमारिनि बागुरुम्बा मोसानाया दिल्लीनि रिपाब्लिक डे गणतन्त्र दिवस फालिनायाव मोसाहैदोंमोन आरो बे मोसानायाव फार्स्ट प्राइज मोनबोदोंमोन आरो बे दिनखालि कानाडानि सासे आलासि दंफैयोमोन बिथाङा नुलांदोंनो अदिप फुकना खिन्थादों आरो बे कानाडानि आलासिया न'आव सौहैनायनि उनाव भारत सरकारनिसिम लिरहरदोंनो जे नोंथांमोननि हादोराव थांनानै आङो जोबोद मोजां मोनसे मोसानाय नुबोदों बे मोसानायखौ जोंनि हादोराव दैथायहरनांगौ भारत सरकारा मिथिगौ बे मोसानाया आसामनि मोसानाय आसाम सरकारखौ बुंहरबाय जे नोंथांमोननि मोजां मोसानाय बागुरुम्बा मोसानायखौ कानाडा हादोराव थिनहरनांगौ बै समनि एजिपि सरकार